आजिखालि खौरि होलालै जागोन दे मोजां मोजां हम न' सिङाव दङ बिना लाखिखानो हायामोन जाबाय बिराद गरम नैबे समाव जों ओंखाम जाबाय आरोखि आमाइनि बान्द्रा आसाराव आर'ज जोब्बाय लोगोफ्रा जागासिनो दं नायनो हागोन रानग्राफ्रा रानदों जानायफ्रा जादों आरोखि नाजों बेसर नारजि गोखा बे नारजि गोखा ना मा होनो मुरिघन्ट ना मा होनो ओमफ्राय लाब्रा बायदिसिना दं आरोखि बानलु दङ बेनो आरोखि